बयनोबो खुलुमनाय जासिग्रोबाय। दुलाराय आसाम ट्राइबेल लाइमोन आफादनि आं नेहाथारि जानानै अल आसाम ट्राइबेल संघ आरो अल आसाम ट्राइबेल इयुथ लीगनिफ्राय आसामनि ट्राइबेल हारि माहारि आरो बिटिआरजों लोगोसे गासै आसामनि अट'नमास काउन्सिल ट्राइबेल माहारिनिसिम 2023 गोदान बोसोरनि अननाय मोजां मोननाय आफा आनान गसाइ अबंलावरिनि खाथियाव बयनोबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। बर्तमान दा ट्राइबेल हारि माहारिया जोंनि थासारि हा-हुआ बा हा-हुखौनो होन, राजखान्थि दिगखौनो होन, अर्थनैतिक दिगखौनो होन, जों फारफ्रामबो बिथिङाव खैफोदाव बा खैफोद जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जों गोख्रैनो जाय जेरावखि आफादाव थाया मानो, पलिटिकेलानो होन बा नन पलिटिकेलानो होन, फरायसा आफादानो होन बा दुलाराय आइजो अनसाय आफादानो होन, बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसनानो होन, आसामनि किसु जोंनि ट्राइबेल जनगोष्ठीनि फरायसा आफादानो होन, ट्राइबेल हारि माहारिनि थांनानै थानायखौ गोथौ सिन्ताधारा खालामनानै, मोनसे हारि ट्राइबेल हारि थांनानै थानायखौ गोथौ सिन्ता खालामनानै खैफोदाव खौसेयै सांग्रां जानाया गोनांथार दंथारसै। आरो फारफ्रामबो जों ट्राइबेल हारिखौ आसामनि किसुमान महापन्डितफोर, जायफ्रा जोंखौ गोदो खांख्राइ जाग्रा, अमा जाग्रा होननानै मुगैग्रा बिथांमोना जों ट्राइबेल नर्थ इस्टआव जों ट्राइबेलखौ लानानै राजनितिक खालामो, माने आदारबो होयो नावद्राबो बुयो, बे रोखोम खालामो। आरो दा जों ट्राइबेलखौ आसाम सरकारा एखेबारे मन'हां खालामनो हमबाय। फारफ्रामबो बिथिंनिफ्राय नाय, सेक्सुयेल पावार एन्ड फांसन खैफोदाव दङ। डिलिमिटेशन कमिसन अफ गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम, बेराफारसेथिं आरो बे कनस्टिटिउन्सि जे समस्तिनि हाल हल'नि सोलाय सोल' खालामगोन, माखौबा दानगोन, माखौबा सोसनगोन। आरो बेराफारसेथिं ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हा-हुनि जेंना आरो 6 जनगोष्ठी होगोन इसाराखौ नुनानै एसे किसु पाब्लिकफ्रा बा जनसाधारनफ्रा गिखांनाय मोनदों गोसोआव, बा गिखांनाय सोमजिदों। बेनिखायनो आं मोनसे खावलायो, अल आसाम ट्राइबेल इयुथ लीगनि जानानै बयबो ट्राइबेल हारिनि आइ आफा, रायजो राजा, सेंग्रा सिख्ला गोनांथारसै खैफोदखौ नुनानै जोङो बयबो मदद हेफाजाब होनांगौ बा होथारनांगोन। खारन दिनैनि समाव 6 जनगोष्ठी डिमान्डआ गासै 9 बार जाबाय, बा 9 बाराव 8 बारा केन्सेल जाबाय। दा लास्टलि रायजो सभायाव दा ट्राइबेल हमैफोरनिफ्रायबो क्लियारेन्स हरबाय, दा रायजो सभानि दरखं मोखाङाव दं। दा जोङो फैगोन सम रायजो सभानि एसेम्ब्लिखौ एसे थाल लानाया गोनां जासिगोन, बा जिरायनाय समखौ नोजोर होनांगोन आरो हुसियार जानांगोन। गमामा बोरैबा जुदि खैफोदाव गोग्लैब्ला गासै बिथिङावनो जों ट्राइबेलफ्रा हयथ' खस्थ' भुगिनांगोन, बा जों बिराद खोमसि जागोन। दा राजखान्थि बिथिङावनो होन, जेरै जों काउन्सिल सेक्सुयेल मोनदोंमोन, एसटि खथा हिसाबै जोंहा समस्तियाव सरकार दानो हानाय, जेनेबा काउन्सिलाव सरकार दानो हानाय गोहो मोनदोंमोन। दा जोङो बैफोरखौबो जोङो नन ट्राइबेला ट्राइबेल जानांगौब्ला, जोंथ' आरो पपुलेसन पेटार्नखौ नायोबा ट्राइबेला आउट अफ माने एक्जिस्टिंआ 45 लाखस दङ बे हिसाबै, आरो बिसोरो 6 जनगोष्ठी हिसाबै एक्जिस्टिं 1.5 कोटि दङ।
दा राजनितिकआथ' बै पपुलेसन पेटार्नखौ नायनानैसो गुरुत्व होगोन। बेखायनो जोङो जुदि ट्राइबेल स्टेटासा गमामा जोंनिया गोमामारोब्ला बा जोंजों समान जुदि अधिकार बिसोर मोनोब्ला जों हयथ' फरासुनायावनो होन साख्रि बाख्रियावनो होन जों खुनु चेलेन्ज खालामनो हानाय नङा। आरो जिखिनि खथा दङ बैफोरखौबो बिसोरनो गासैबो जायगा लागोन। दानो जोङो किसुमानखौ जों नुयो बिसोरो जे अफिसियेल एडमिनिस्ट्रेटिभआव खामानि मावो गिदिर गिदिर अफिसार आपार आसामनि बिथांमोना माब्लाबाबो मोजां रेसपन्स खालामनानै हाबा मावा। साख्रिनि खोथाफोरखौ ट्राइबेलफ्रा गोरों गैया होननानै माने क्वालिफाइ गैया होननानै NOC लागायनानै किसुमान ट्राइबेल खथायाव साख्रि होनानै बिसोरो लायो। दा बेनिखायनो जोङो दिनै सांग्रां जानायानो गोनां आरो जों किसुमानखौ एसे सानबावनो गोनां दङ। नैबे दानि जे डिलिमिटेसन बे डिलिमिटेसनाव आङो अल आसाम ट्राइबेल इउथ लिगनि नेहाथारि जानानै खावलायगोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जायफ्रा नन ट्राइबेल थाफैनानै दङ बिथांमोनखौ थाबैनो इभिकसन खालामनांगौ आरो बैफोर इसुफोरनि जे अर्डार जानानै दङ दिनैसिमबो मानो इभिकसन खालामनो हायाखै। बेनिखायनो BTR सरकारनिसिम थाबैनो मावफुंनो अल आसाम ट्राइबेल इउथ लिगनिफ्राय खावलायनाय थाबाय। आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव नन ट्राइबेल थानायफोरखौ असित खालामनांगौ बा असित खालामनो हाबासो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामा बे डिलिमिटेसननि खामानिखौ मावनो हागोन। क'क्राझारा ST MP सिटआ डि रिजार्भ एबा जेनेरेल जानो थांगासिनो दं। बे बोरै जानांगौ? जोंनि 6 शिड्युल एरियायाव थानाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ लानानैसो बा पपुलेसनखौ लानानैसो क'क्राझार ST रिजार्भ बानायनाय जादोंमोन। दा दिनै नन ट्राइबेलफ्रा इलिगेलै इनक्रोचार फैनानै बा थाफैनानै किसुमान जायगायाव थाफैनानै बिसोरो पपुलेसना बांबाय। दा बिसोरनि पपुलेसन बांनायखौसो अर्ड नाम्बार होनानै दा बेनिखायनो बिसोर क'क्राझार जे डि रिजार्भ जानो थांगासिनो दङ बेखौ जों गोरलैयै गनायनानै लानो हानाय नङा। बेनिखायनो थाबैनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक हाखौ बोखांफिननानै लानांगौ आरो इलिगेलै इनक्रोचार जायफ्रा ट्राइबेल नङा नन ट्राइबेल बिथांमोनखौ बा नन ट्राइबेलखौ बोखारनांगौ अब्लासो डिलिमिटेसननि खामानिखौ मावनो हागोन। एसे गोथौ सिन्ता खालामनायानो मोजां। दा आङो मोनसे खावलायबावगोन जे जोङो फैगौ जानुवारि 4 तारिखहालागै BTRआव कर्डिनेसन कमिटि दागोन ट्राइबेल संघआ BTR पार्टखौ। आरो जों किसुमान माने जायगा जायगा दिनै लेन्ड मेलानि सोमोन्दै हानि सोमोन्दै नियादि फाटा एक्सनिया किसुमान माने मिशन बसुन्धरा आरो मिशन पवित्र बैखौ नोजोर होनानै आरो दानि परिस्थितिखौ लानानै जों मोनफ्रोमबो जिल्लायाव बा अल आसामावनो होनजायो जोङो ट्राइबेल संघ आरो अल आसाम ट्राइबेल इउथ लिग बा जयैनो जोङो एवारनेस खालामगासिनो दङ। दा जोङो खालामलांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बिराद गिदिर सांग्रां जानाया गोनां।
जाहाथे जोंनि ट्राइबेला खुनुबोदैबो खहा खथि जाया बेनि थाखाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलि आरो रायजो राजा आइ आफा गासै रायजो राजाखौ नैबे खैफोदनि समाव एखेबारे माने मददखौ होनो थाखाय आङो अल आसाम ट्राइबेल इउथ लिगनि नेहाथारि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय।